प्रेज द लर्ड। सिगां सेन्टाराव जोंनिनो फोरबो जिसुखौ हामबाय होग्रोयो। दिनैबो बिनिनो अननायाव नोंथांमोनजों बेबायदि मोजां समखौ मोनलायनो हाबाय। बेजों लोगोसे आंनि अननायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैबो जों गुसुंब्लाबो गस्पेल मेसेज जोङो सोलोंलायनि। बेखौहाय माथाइनि 6नि 33 आरो 34 बेनिफ्राय जोङो सोलोंगोन। बेवहाय बेबायदि लिरनाय दं, नोंसोरो फोरबोनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरग्रो, अब्ला बेफोर गासैबो नोंसोरनो होदेरनाय जागोन। बेनिखायनो नोंसोरो गाबोननि थाखाय जिंगा दासि, मानोना गाबोना गावनि थाखाय गावनो जिंगासिगोन। सानसेनि थाखाय सानसेनि सैनायानो थोयो। दानि बोथोरखौ नायनानै जोङो नुनो मोनोदि गोबां फोथायग्राफ्रानो सुग्लायलांनायखौ जोङो नुनो मोनो। बे खारनानो जाबाय, गोबां फोथायग्राफ्रा मोदोमनि थाखाय जानायखौ जिंगासियो। जानायखौ जिंगासिनानै फोरबोखौ दोनथ'बाय। फोरबोआ नोंनि मावनानै लानाय मोनसे जिनिस नङा, खुनानै दोनथ'जानाय गस्ला लंपेन्ट नङा। बेनिखायनो नोङो फोरबोखौ मोनबायब्ला नोङो फोरबोनि रायजोखौ नागिरग्रो, अब्ला बेफोर गासैबो नोंनो होदेरनाय जागोन। गाबोननि थाखाय नोङो जानायखौ जिंगा दासि। नोङो फोरबोखौ फोथायब्ला गाबोननि थाखायबो नोङो जिंगा दासि, मानोना गाबोना गावनि थाखाय गावनो जिंगासिगोन। सानसे नोङो रसा नांदोंब्ला नोङो दा सानफ्रामबो रसा नांगोन होननानै, आरो सानसे मोनजायैखौ सानफ्रामबो मोनजानाय नङा बेखौ दासान, मानोना फोरबोआ नोंनो जगायगोन। नोङो फोरबोखौ मोननानैबो अलसिया जाबोला नोङो रसा नांखागोन। नोङो फोरबोजों सोमोन्दो थानांगोन, फोरबोनो आरज खालामनांगोन, अब्लासो फोरबोआ नोंनि सानसे मोनजायैखौ अनखांगोन। नोङो फोरबोनो खोन्था नोंहा मा आंखाल जादों। नोङो दिनै सैनांदोंब्ला नोङो गाबोन सैनांनाय नङा। दिनै सैनांनायखौ आरोबाव गाबोन सैनांबावनाय नङा। नोङो फोरबोनि रायजोखौ नागिरग्रो, मोदोमनि सैनांनायखौ नोङो दागि। नोङो फोरबोनि हास्थायनायखौ, बिनि धोरोमखौ नागिरग्रो, अब्ला बेफोर गासैबो सैनांनाया नोंनिफ्राय बोखार जागोन आरो मोदोमावबो नोंनो होदेरनाय जागोन। नोङो मानसिनियाव एबा गुबुननियाव भरसा खालामनायजों नोङो गुबुननिखौ दालुहो, मानोना गुबुनाबो नों बायदि मानसिसो। बेखायनो गासै भरसा, आसा, फोथायनाय फोरबोनियाव दोन। जों फोरबोखौ नेदो, बेसो जोंनि खामानिया।